खुलुमबाय लोगोफोर दिनैनि नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होदों माइरं गोसोम एबा माइ गोसोमनिफ्राय दिहुननाय ओंखाम गोसोम बे ओंखाम गोसोम एबा माइ गोसोमनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव बाहाय डिटेल्सै फोरमायनो आखायाव लानाय जादों जायखौ जोङो सिगांनिफ्रायनो एबा बोसोरनै बोसोरथामसो सिगांनिफ्राय जोंनि मोनफ्रोमबो गामियावनो बेनि आबाद सोलिनायखौ जों नुनो मोननाय जाहैदों दा बेनि सोमोन्दै डिटेल्स नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जाहैगोन फारि नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांब्लानो नुनो मोननाय जाहैगोन सेथियाव नुनो मोनदों ब्लेक राइस एबा माइरं गोसोम मोनदों बुंनो थाङोब्ला बियो फ्राय माइआनो गोसोमखा मानोना माइ गोसोमनिनो माइरं गोसोम बबेखानि बे नङा जे गुबुन गुबुन माइफोराव गरसे गरनै थाफानाय माइ गोसोम बेयो मोनसे टटेल गावनो गुबै गोसोमखा माइ गोसोमा जाबाय मोनसे माइनि जोलै बेखौ गिबिसिन हादोराव दिहुनजेननाय जादोंमोन आथिखालाव बेखौ बांलादेश इन्ड'नेसिया फिलिपाइन आरो भारतनि मणिपुर हादोरसायावबो मोननाय जायो आरो बेनि अनगायैबो आथिखालाव गोबां आसाम बेंगल बेफोरावबो एसे एनै बिबांनि आबाद मावनायखौ नुनो मोनसै नाथाय मेक्सिमाम दहाय मख'नाय जायगाफोराव बेखौ नुनो मोननाय जाहैयो जायखौ फरबिडेन राइस इम्पेरियर्स राइस एबा पार्पल राइस बायदि मुङैबो मिथिनाय जाहैयो होनदों दानिया फैदो जोङो बे माइरं गोसोमाव मा दङ मानि थाखाय जानांगौ मा हाबनानै गुन मा हाबसोमनानै थानाय गुन दं बेफोरनि सोमोन्दै जों मिथिना लानि दा बेनि सिगां नोंथांमोना नेचार पाब्लिकेशनाव सोरबा गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नटिफिकेसन बेलखौ थुनानै ला जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव गोनां निउसफोरा आपडेट जाना थाहैबाय थायो से नाम्बाराव होनदों माइरं गोसोमा रिच इन एन्टि अक्सिडेन्ट्स माने मा होनदों माइरं गोसोमाव एन्टि अक्सिडेन्ट्सआ गोबां बिबांनि थायोनो जाय सासे मानसिनि डायबेटिस एबा थैनि गोबां बिबांनि बांनाय सुगारखौ होबथायो केन्सारनिफ्राय रैखा खालामो आरो मेलेमनि हाबा मावनायाव जाफुंहोयो होनदों बेनिफ्राय नाम्बार 2 हाइ नाम्बार अफ भिटामिन इ माइरं गोसोमाव गोबां बिबांनि भिटामिन इ थायो होनदों जाय भिटामिन इआ जोंनि मेगन आरो बिगुरनि जोबोद गाहाम हाबा मावनायाव हेफाजाब होयो 3 नाम्बार होनदों नेचारेल डेट अक्साइफायार नेचारेल डेट अक्साइफायारा बाव दङ होनदों बेयो गोबां बिबांनि टक्सिनफोरखौ खमायनानै लाखियो आरो लिभारखौ गोग्गो खालामनायाव हेफाजाब होयो होनदों टक्सिन्स गैयाबानो जोंनियाव लिभारा गोग्गो जायो जिहेतु बेनिफ्राय होनदों गुड सार्स अफ फाइबारा बेवहाय गोबां बिबांनि जाहैयो होनदों आरो मोजां फाइबार बाहाय दङ होनदों जेराव बे गोबां फाइबार जगायो जे बेयाव कापसे माइरङावनो 3 ग्राम फाइबार मोननो हानाय जाहैदों जाय फाइबारा जोंनि डाइजेसन सिस्टेमखौ जेंना गैयालासे रोखायै खालामनानै होनो हायो दा बेनिखायनो बेखौ जों बाहायनो गोनांथि दङ बेनिफ्राय प्रिभेन्टिं रिस्क अफ अबसिडि बाहाय गोबां बिबांनि अबसिडि जेंनाखौ सुस्राङो होनदों जायजों मेलेम आरो लिरथायाबो खमायलाङो बेनिफ्राय दङ रिच प्रटिन कन्टेन्ट बाहाय गोबां बिबांनि प्रटिन दङ होनदों जेराव गुबुन गुबुन माइरंफोरनि रुजुनायाव बेयाव बांसिन प्रटिन नुनो मोननाय जायो दा बेखौ माइरं गोसोम आरो माइरं गुफुरनि रुजुनायाव जों नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन बाहाय नुनो मोनदों माइरं गोसोमाव जुदि 100 ग्राम माइरं बुथुमोब्ला बे 100 ग्राम माइरङाव 8.5 ग्राम प्रटिन थायो होनदों 3.5 आयरन 0 एबा लाथिख' बिबांनि जिंक अर्थात जिंक थाया बाहाय बेनिफ्राय 4.9 फाइबार दङ होनदों माइरं गोसोमाव 100 ग्राम माइरङाव आरो बिनि रुजुनायाव गुफुर माइरं जों जाबाय थानाय गुफुर माइरंनि रुजुनायाव मा होनदों गुफुर माइरङाव 6.8 प्रटिन 1.2 आयरन 0.5 जिंक आरो 0.6 फाइबार थायो होनदों जेराव गोजौ माइरं गोसोम आरो गुफुर माइरं गोसोमनि रुजुनायाव गोबां बिबांनि जोङो फाराग नुनो मोननाय जाहैदों 8 ग्राम प्रटिननि बेलायाव 6.8ल' 3.5 आयरननि बेलायाव 1.2ल' आरो बैयाव जेराव जिंक गैया जाय जोंनि देहाखौ खहा खालामो बाहाय जिंकआ 0.5 दं होनदों फारसेथिंजाय ओरैजाय फाइबारनि बेलायाव 0.6ल' नाथाय माइरं गोसोमाव दङ 4.9 फाइबार दङ होनदों बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों बेटार हार्ट हेल्थ बाहाय जोंनि बिखा बिनि जोबोद मोजां खामानि मावो होनदों आरो देहानि कलेस्ट्रलखौ जखाखौ खमायनानै होयो होनदों आरो गोग्गो देहा खालामनायाव बियो जोंनो हेफाजाब होयो बिनिफ्राय नुनो मोनदों माइरं गोसोमनि आखु माइरं गोसोम बेनि गाबा मिथिंगायारि गाब बेखौ रावबो केमिकेल बाहायनानै बानायनाय जायाखै बे नेचारेल हारसिंनो जानाय होनदों
बेखौ संनायाव नाथाय बावसिन सम लायो आरो बांसिन दै नांगौ जायो होनदों। सरासनस्रा माइरं जों जाग्रानि रुजुनायाव बाहाय बांसिन दै होनांगौ होनदों आरो गोबावसिन संनांगौ जायो। संनायनि 1 घन्टा सिगाङाव हायोब्ला दैयाव सोमनानै दोननांगौ होनदों, अब्लासो बे बांसिन जागोन। बेनिफ्राय माइरंखौ सौना गोबाव दोनजाया, 1 दानावनो बियो गाज्रि जानो हागौ आरो एम्फौ जालांनो हागौ। अर्थात 1 दानसो माइरं सौनानै दोनोब्ला सौखांनायनि उनावहायनो बाहायनांगौ होननाय जादों। थारमाने जुदि सौखांनानै माइरं सौखांनानै दोनबाय थायोबा बेयो एम्फौ जालांगोन, गाज्रि जालांगोन। आरो मोनसे खोथाखौ बाहाय गोसोआव लाखिनो गोनाङा बेनो, जुदि बेखौ मेचिनजों सौनाय जायो अब्ला मेचिनजों सौयोब्ला माइरंनि बिगुर सानि जेनाखि गोसोम गाब, बे गोसोम गाबानो खारलांनानै गुफुर जायो। मिनिमाम 50% गोसोम माइरंनि गाबा गोमालांनानै खारो, जिहेतु गुन्दैजों खारलांफाजोबगोन मेचिनजों सौब्ला। बेनिखायनो बेखौ उवालावसो आखाइजों सौनांगोन, सौनानै जोङो बेखौ बाहायनांगोन। अब्लासो जोङो अरिजिनेल फाइबारफोरखौ जों बाहाय मोनजोबनो हानाय जाहैगोन, नङाब्ला मिस थांगोन। बेनिफ्राय माइरं गोसोमखौ गाहाय आदार हिसाबै जोङो जानो नाङा। माइरं गोसोमजों जोङो सानफ्रामबो बेखौनो जानानै थागोन, उदै बुंजासे जानानै थागोन बे नङा। बेखौ रेजेंगा एबा जोङो ब्रेकफास्ट बायदिसो जानांगोन आरो खुरैसे खुरैनै साहाजों जानाय माजों जानाय बेबायदि जों जानो हागोन होनदों। नाथाय उदै बुंजासे सानफ्रामबो बेखौ बेब'हार खालामनानैनो थांना थागोन बे नङा होनदों। बेखौ आरोबाव मा होनदों मोनसे खोथाया, जोंनि प्रेगनेन्ट पेसेन्ट एबा जोंनि गोरबोआव थानाय बिमाफोरनो जोङो बेखौ होनो नाङा होनदों। जुदि हामोब्ला बेनोसो होनांगोन आरो गोरलै गथ' गोनांफोरा फ्राय बेखौ बांद्राय जानो नाङा होनदों। आरो अदेबानि बेजों नाथाय जेबो गेदेरथार साइड इफेक्टबो जाथावा होनदों आरो जाया होनदों। अब्लाबो जोङो प्रेगनेन्ट हिसाबै जोंनाव जे बांसिन रिस्क दङ, ओंखायनो बेनि थाखाय बेखौ प्रेगनेन्ट पेसेन्टफोरा जायाबा गाहाम जागौ होनना बुंदों। अब्ला लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै माइरं गोसोमनि सोमोन्दै जेसेबांनाखि बुंबाय, बे बुंनायखौ नोंथांमोनहा सानो हागौ सानदों नोंथांमोनहा हारसिं गोसो जानानै बुंनाय, नाथाय बेफोरनि आंनि मोनसेबो आंनि गोरबोनि राव नङा। दा बे जाहैबाय नोंथांमोनहा वेबसाइटआव नायोबा नुनो मोनगोन, इन्टारनेटआव सार्च खालामना नायोबा नुनो मोनगोन बेफोरनि बागै गासैबो गुदि खिथा। बेनिनो मोनसे लिंक नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जादों। डिसक्रिपसनाव हाबोबा नोंथांमोनहा बे लिंकखौ नुनो मोननाय जागोन। आरो लिंकनि थ्रुयै थाङोब्ला नोंथांमोनहा बे आं बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां असैथो नोंथांमोनहा बेखौ नुनो मोननाय जाहैगोन होननानै आसा खालामो नोंथांमोनहा। बिनि थाखायनो नोंथांमोनहा नायगोन। फोथायाखैब्ला चेनेलाव गोदानै सोरबा दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो। गोजोन्थों, एसेनोसै।